खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोना थाम्बनेलखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ आं मा भिडिअ लाबोनो नागिरदों। ओरैबायदि कमेन्ट्स लिरदों सानैसो सुबुंफोरा, सानैसो भिउआर बिथांमोना बे कमेन्ट्सखौ नुनानै माने मोजां नाङाखिसै। बेनिखायनो कमेन्ट्सनि सायावनो फंनैसो बुंनो होननानै आं बे भिडिअखौ लानानै फैनाय जाहैदों। माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। आङो जायफोर कमेन्ट्सनि बाथ्रा बुंगोन नोंथांमोना बै कमेन्ट्सखौ नोंथांमोना जेबायदि लिरदों लाइन बाय लाइन बुङा, रावनिबो नाम मेनसन खालामा आरो नोंथाङा जिबायदि लिरदों बैबायदि स्टाइलावबो आं बुङा। एसे माने मेन बाथ्राखिनिखौल' आङो दिहुननानै बुंगोन आरो जायफोर बिथांमोना कमेन्ट्स लिरदों बिथांमोना आल्टिमेटलि बुजिलांखागोन। स' बिथांनि नामखौ मेनसन खालामा, बिथाङा माबायदि लिरदों बेखौ बुंनानै आं बिथांखौ अपमानबो खालामा। स' आंनि स्टाइलाव एसे मोजां रोखोमै कमेन्टखौ एक्सप्लेन खालामगोन। गिबियावनो बैबायदि गाज्रि कमेन्ट्स लिरग्रा नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ अरायबो सान, नोंथाङा जुदि थारैनो समाजखौ फोसाबनो लुगैदोंबा, सोरखौबा फोसाबनो लुगैदोंबा, सोरखौबा आसि दिन्थिनो लुगैदोंबा नोंथाङाबो मोजां राव बाहायनो सोलों। नोंथांनि कमेन्ट्सआ ओरैबायदि फोरमायदों नोंथाङा जोबोर गाज्रि सुबुं। स' नोंथांनि कमेन्ट्सनिफ्राय रायजो राजाया नोंथांखौ गाज्रि सुबुं होननासो सिनायगोन। बाथ्राया जाहैबाय, थांनाय मोनसे भिडिअ आङो लावदुम आरो लावदुम बिदानि सायाव भिडिअ लाबोदोंमोन आरो बेयाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन आं, मा लावदुमा दाय गैया। बे सेन्टेन्सखौ लानानैनो माने ओरैबायदि आंखौ ट्रल खालामबाय, नङा होमबा? हमनानै ला आंनिया गोरोन्थि जाबाय, नाथाय नोंथाङाबो बेसेबां सैथो मावखो? नोंथाङा जाबायदि कमेन्ट्स लिरदों बेखि माबा गनायथाव? नोंथांनिथ' आं जेबो दाय मावाखै, नङा होमबा? आरो जायफोर नोंथांमोना बेबायदि कमेन्ट्स लिरदों, मा नोंथांमोननि लावदुमा माबा खहा खालामना फैदों बेखौबोथ' नोंथाङा साननांगोन। आरो नोंथाङा गोरोन्थिखौ नुदों मोजां रावै बुंना, माखासे बिथांमोना मोजां रावैबो बुंदों, आं गासैखौबो बुङाखै। सानैसो बिथांमोना ओरैबायदि गाज्रि वर्ड बाहायदों जेनेबा आं बिसोरनि माबा मोनसे दायसो मावनानै लाबाय। नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन, नोंथांमोना कमेन्ट्सखौ लिरोबा जोबोर मोजाङै लिरनाया मोजां। मानो होनोबा नोंथांनि जि राव, बे रावा जानो गनायथाव। नोंथाङा बेबायदि कमेन्ट्स लिरना मा गावखौनो जोबोर मोजां मानसि होनना परिचय होनो नाजादों नामा? आंनि नोजोराव नोंथाङा गाज्रि सुबुं। जेब्लासिम नोंथाङा मोजां रावजों कमेन्ट्स लिरा अब्लासिम नोंथाङा आंनि नोजोराव गाज्रि सुबुं। नोंथाङा जों बायदि इउटिउबारखौ गाज्रि होननाथ' बुंनो हादो, नाथाय आंबो नोंथांखौ गाज्रि होनना बुंनानै पावार दं। मानो होनबा नोंथांनि लेंगुवेजआ जोबोर गोरोन्थि। जेब्लासिम जोंनि समाजा गोजौ थाखोसिम सहैया अब्लासिमल'सो नोंथांमोना बेबायदि कमेन्ट्स लिरनो हागोन। मोनसे सम फैगोन नोंथाङा मोनसे कमेन्ट्स लिरनायनि थाखाय जेलाव हाबनानै थानोबो गोनां जानो हायो। हायो होनना जेखोनो मेखोनो बुंबानो जाया। नोंथाङा रायो, मोजां रावै राय। माबा मोनसे क्रिटिसिजम खालामो, मोजां रावै क्रिटिसिजम खालाम। नोंथाङा जाबायदि बेड लेंगुवेज बाहायदो, जानो हागौ नोंथाङा जोबोर मोजां नांदो गावखौनो। नोंथाङा कमेन्ट्स लिरनायनि सिगांनो नोंथांनि गथ' गथाय न'खरखौ मानो सानाखिसै? खमसे खम नोंथाङा जुदि समाज सेबकबा, समाजखौ इमान फोसाबनो लुगैदोंबा, सोरनिबा गोरोन्थिखौ फोसाबनो लुगैदोंबा नोंथाङा कमेन्ट्सखौ मोजाङै लिरनो हागौमोन ना? सोरबा बिथांमोना आंखौ बुंदों लावदुमनि मानसि, गेमस्रिनि मानसि, नाथाय आं रावनिबो नङा। गोसोआव लाखियो, 200% आं बुंगोन आं रावनिबो मानसि नङा। प्रुफ दंबा देखायना हो। नोंथांमोना ससियेल मिडियायाव गासैबो सुबुंखौ सिनायो, इउटिउबारफोरखौ सिनायो, नाथाय जिमान बर'नि इउटिउबार दं बिथांमोनजों आं रावजोंबो कानेक्सन गैया आरो बर'नि फावखुंगुर बिथांमोनजों जेबो सोमोन्दोआनो गैया। नाथाय आंखौबो सिनायनाय थाखागोन सासे सानै मानसि। बे बुहुमाव जोनोम जादोंबाथ' साफा सानै सिनायखि मानसि थाखागोन। आं साथामनिबो मानसि नङा, आं साथामखौबो सिनाया। आं बिथांमोनखौ ससियेल मिडियायावल'सो सिनायो आरो जेबो कन्टेक्टबो गैया, जेबो गैया। नोंथांमोननो बे बाथ्राखौ आं बुंगोन, बर'नि जेसेबां महरगिरि दं बिनि सासेजोंबो आं दिनैसिम सिनाखि जाफेराखै। नुदो ससियेल मिडियायाव माबा मोनसे नुदो बुंदो, बास बेखिनियानो, बाखि जेबो जे आंदि बुंदो मा लावदुमा दाय गैया, बै सोदोबखौ लानानै एसेबां गाज्रि बुंनो मा दरकार? सोरबा बुंगोन गेमस्रिया दाय दं, सोरबा बुंदो जेम्सआ दाय दं, सोरबा बुंगोन लावदुमा दाय दं, सोरबा बुंगोन लावदुमा दाय गैया। जास्ट आंबो बेबायदि मोनसे बुंदो। बेवहाय नोंथाङा गाज्रि बुंनो गोनां मा मोन्थायदों? सानैसो बिथांमोना जोबोर मोजां कमेन्ट्स लिरदों, लावदुमाबो दाय दं। बिथांनि नोजोराव दायबो थानो हागौ, आंनि नोजोराव दाय गैयाबो जानो हागौ। रावनिबो गोसोआथ' गोरोबखायाना, आंनि साननाया जुदा, नोंथांनि साननाया जुदा। बेवहायलाय मा गेदेर बाथ्रा दं? नोंथांनिबो जेबो जाया लावदुमा, आंनिबो जेबो जाया। आंहाबो जेबो लाब जाया, नोंथाङाबो जेबो लाब जाया। स' जाथाया सोरनिबा नांलायना थैदो सोरदोबा, गाज्रि राव बुंलायना थैदो सोरबा। बिथांखौ दाय गैया होननायखौ आं ओरैबायदिसो बुंदोंमोन, मा बिथाङा बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ'आव फैनानै जाबायदि बुंदोंमोन बे स्टाइलावसो दाय गैया होनना बुंदोंमोन। जिहेतु बिथाङा बुंदों मा गेमस्रि जेम्सनि जाथायजों बे सोमोन्दो गैया, बा गावनि जि पार्सनेल जाथाय हिन्जावजों जि आलादा जानाय
बेजोंबो बियो जेबो सोमोन्दो गैया आरो गावनि हिन्जावजों आलादा जानायावबो जेम्स आरो गेमस्रिया जेबो सोमोन्दो गैया। बेनिखायनो गेमस्रिनि जाथायाव बिथाङा दाय गैया। जानो हागौ गावनि पार्सनेल लाइफआव दाय थाखागोन, मानो थाया जानो? हाबा जानाय मानसिया जुदि हिन्जावजों बेबायदि आलादा जायोबा दायाथ' थाखागोन ना, बेलाय मा गेदेर बाथ्रा जागोन? बेखौबो नोंथांमोना एसेबां गिदिर काहिनी खालामनो नागिरदो। बिथाङा जेब्ला आलादा जादोंमोन बै समाव नोंथांमोना मा खालामदों? बिथांनि गामि खाथिनि सुबुंबा बै समावनो बिथांखौ ससियेल मिडियायाव कमप्लेन होनांगौमोन ना, मानो हिन्जावखौ गारदों होनना। नोंथांमोनाबोथ' जेबो मिथिया बिनि ए टु जेड, एक्स वाइ जेडथ' जेबो मिथिया, आंबो मिथिया, नोंथांमोनाबो मिथिया। आं दाय गैया होननाया जाबाय गेमस्रिनि जाथायाव दाय गैया। आरो सोरबा सानैसो ओरैबायदि कमेन्ट्स लिरदों जे लावदुमानो फाव फान्दायनानै बिसोरखौ गारहोदों। बाप रे बाप, माने भगबाननिख्रुइबो सायाव, फरचुन टेलारनिख्रुइबो सायाव थांदो बे मोनसे कमेन्ट्सआ। नोंथाङा सोरदोबा गाज्रि बेबायदि जाथाय जानायखौ सोरबा नोंथांखौ नायबिजिरनो थांदो? नोंथांनिखौ सोरबा नुनो थांदो? रावबोथ' नुनो थाखाय, बिखौबोथ' नुनो थाखाय आंबो नुवाखै, नोंथाङाबो नुवाखै। मा पावारजों बुंखो नोंथाङा बे गाज्रि? सेफायदोबो जानो हागोन, न' डाउट सेफायदोबो जानो हागोन, माबा मोनसे फाव फान्दायनानै सेफायदोबो जानो हागोन। नाथाय प्रुफआ बोरो? प्रुफजों बाथ्रा बुंनांगोन ना नोंथाङा। हावाव थिर गावबालाय मा जानो? अख्राङाव लाथिख'आव जिलिद गावनाया जानो सोरनिबा नांगोन? नाङा। भेलुलेस कमेन्ट। नोंथाङा भेलुलेस कमेन्ट लिरना गावनि भेलुखौ मानो एसेबां खमायदो? नोंथांनि कमेन्टआ नोंथांनि परिचय, ससियेल मिडियानो नोंथांनि परिचय, मबाइल फनानो नोंथांनि परिचय। नोंथाङा मा सानो, मा लुबैयो, मा मावो, नोंथाङा गावनि परिचय गावनो होनानै लादो। जेरै आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आंनि साननाय हनायखौ जुदि जाज खालामनो हाबायबा, बेबायदिनो नोंथांनि कमेन्टनिफ्राय, नोंथांनि लिरनायनिफ्राय, नोंथांनि बे बुंनायनिफ्राय नोंथांनि स्वभाब चरित्रखौबो आं मिथिबाय। नोंथांखौबो आं बुंगोन गाज्रि। आं गाज्रिबा नोंथाङाबो मोजां जानो हाया, नोंथाङाबो गाज्रि। गाज्रि सुबुंखौ गाज्रि रावै जाय रायो बेबो गाज्रि सुबुङानो। आरो जाय बिथांमोना मोजां कमेन्ट्स लिरदों आं बिथांमोनखौ मोजां होनगोन। मानो होनोबा गाज्रि सुबुंखौबो बिथांमोना मोजाङै कमेन्ट्स लिरदों। आरो जायफोरा गाज्रि रावै लिरदों गाज्रि सुबुंखौ, गाज्रियानो। गाज्रिखौ जाय गाज्रिजोंनो होबथानो नागिरो, टिट फर टेट ना मा होनना इंराजियाव, सुङा साय खपा, नङा होमबा? बेबायदि नोंथांमोना सानदोंबा बे गोरोन्थि। स' लावदुमा दिनैनि तारिखाव 100% दाय गैथारा जाया। गासै मानसियानो दाय थागोन, आंहाबो थागोन, नोंहाबो थागोन। नाथाय बिनि फोथारा जुदा जुदा जागोन, फिल्डआ जुदा जुदा जागोन। लावदुमा गावनि पार्सनेल लाइफआव गोरोन्थि थागोन, नाथाय गेमस्रिनि जाथायाव गैयाबो जानो हागौ। बा गेमस्रिया गावनि पार्सनेल लाइफआव गोरोन्थि थागोन, जेम्सआबो थागोन, नाथाय गुबुननि लाइफआव बोरै गोरोन्थि जानो? आं साथामनि बाथ्रा बुंनाय, आं दिनैनि तारिखाव जोंनि समाजनि थासारिखौ नायना बुंगोन साथामाबो दाय दं। सानैसो सुबुङा ओरैबायदि बुंनो नागिरदों मा बर' समाजनि हेंथा हाबा जादों, माने जोंनि समाजनि जाबायदि नेम, बे नेमखान्थिनि बिथांमोननि कर्मफोरा हेंथा जादों। साथामनियाबो नोंगौ राइट बे बाथ्राया। नाथाय नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन, साबोसेया आयेन मानियो, साबोसेया बर' समाजनि नेमखौ मानियो? दिनैनि समाजाव साबोसे बर' सुबुंफोरा बर' समाजनि नेमखान्थिखौ मानियो? जोंनि बर'फोरनि गेजेराव खैबाता धोरोम दं, नङा होमबा? सोरबा जयगुरु दं, सोरबा ख्रिस्टान दं, सोरबा ब्रह्म धोरोम दं, सोरबा बाथौ धोरोम दं। गुबुन गुबुन धोरोमाव मा नेम दं मिथिया आं। बिथांमोना जाबायदि गोरोन्थि मावदों, जुदि गोरोन्थि मावमारदोंबा मोनसे रुल्सआव गोलैगोन। जुदि बाथौआरि हिसाबै नायोबा बाद होनना बुङो बे नेमखौ। आरो जायफोरा ख्रिस्टान, जायफोरा जयगुरु, जायफोरा ब्रह्म, बिथांमोननि रुल्सआ माबायदि जागोन आं मिथिया। नाथाय बाथौआरिबा बिथांमोननि कर्मखौ बाद होनना बुंगोन जोङो, बादाव गोलैदों होनना बुंगोन। बाद, जायफोरा बाथौआरि मिथिखागोन। नाथाय दिनैनि तारिखाव मा बेबायदि महरगिरिफोरखौ बै बादनि असिला लानानै माबा मोनसे सुद्रायनो हागोन, बा बेबायदि सुद्रायनाया जानो गनायथाव जागोन? स' नोंथांमोना होस्रिख्रावबाय थाबा मा जानो? बिथांमोननि गोरोन्थिया बादाव गोलैदो, आं बुंनानै होबाय, नोंथांमोना बिजिरना नायदो व्हाट इज बाद। नाथाय दिनैनि जुगाव बैफोर नेमखौ, बै अल्ड मडेल ट्रेडिसनेल नेमखौ नोंथाङा बाहायनो हाया, नेभार हाया बाहायनो। आरो सासे महरगिरिनोथ' बेखौ इम्पसिबल बाहायनो। महरगिरिफोरनियाव जुदि बे नेमखौ बाहायनो थाङो, बे बुहुमाव बर' जातिया मिनि जागोन, बे सियर। बे गोरोन्थिखौ आजिखालि नेग्लेक्ट खालामनाय जायो, समाज हिसाबै गोरोन्थि दोङो। सानैसो बिथांमोना मोनसे कमेन्ट्स लिरदों, देरसिन दायनिगिरिया गेमस्रि। आंथ' बुङाखै माब्लाबाबो गेमस्रिया दाय गैया होननानै, नाथाय नोंथांमोनासो मा बुजिना लादों मिथिया। स' 100% गेमस्रिनि दाय दं, बेखौ आं खिन्थु एक्सेप्ट खालामा। 100% रावबो मानसिया दाय थाया, आरो 0% रावाबो दाय गैयि जाखाया। दायाथ' थाखायो, बाङायबाबो थागोन। नोंथांमोना बुंनो नागिरदों मा जेम्सआ दाय गैया। माखासे बिथांमोना जेम्सनि जेबो दाय गैया, आरो माखासे बिथांमोना बुंदो गेमस्रियासो रायखां लाबाय थादों होननानै। बेबो गोरोन्थि। माखासे बिथांमोना जानो हागौ बैसोआ खम, आरो माखासे बिथांमोना ससियेल मिडियायाव जोबोद निउ,
दानि थासारियाव जुदि एक्सट्रिम लेभेलालागि थाङोबा बिथां साथामनि गेजेराव जुदि थासारिया अब्लानिया मा जागोन साथामनिबो लाइफआ नस्थ' जागोन आरो बै लाइफ नस्थ' जानायाव नोंथांमोनखौ रावबो बासायनो थांनाय नङा स' नोंथांमोनाबो बलिका बक्रा जानाङा नोंथांमोना जा गोरोन्थि मावदों जोबोर फिसामोन बियो नोंथांमोननि भुलावसो बेबायदि भाइरेल जादों आयेननि बाथ्रा बुङोबा ओरैबायदि जाहैगोन बाथ्राया दिनैनि तारिखाव सोर आयेननि आश्रय लानो थाखाय सबसे फिट बे बाथ्राखौ जोंनि कमेन्ट्स गाज्रि कमेन्ट्स लिरग्रा बिथांमोना बुजिनांगोन नोंगो जोंनि समाजाव बयकट खालामनो हायो बिसोरखौ साथामखौ बयकट खालामनो हानाय जाना दोङो जे नोंथांमोना ससियेल मिडियायाव फैनो हालिया बायदिसिना रोखोमै बेन खालामनो हानाय पावारा समाजनियाव दोङो दिनैनि तारिखाव हानाय पर्यायाव दोङो नाथाय आयेननि आश्रयखौ सोर लानो हागोन आरो बै आयेननि आश्रय लायोबा सोरनि लाइफआ फार्स्ट नस्थ' जागोन बे बाथ्राखौ नोंथांमोना बुजिनाया मोजां नोंथांमोना बेबायदि कमेन्ट्स लिरनानै साथामनि लाइफखौ नस्थ' खालामबायदों नोंथांमोना बेबायदि गाज्रि कमेन्ट्स लिरनानै माबोरै नाय दिनैनि थासारियाव आयेननि बेबस्था लानो सानै मानसियाल' हायो साथामनिबो जाना बुंदो सानै मानसियाल' हायो बे जाहैबाय गेमस्रि आरो लावदुम गेमस्रिया जेम्सनि सायाव एक्सन लानो हानाय स्कपआ दं खिन्थु जेम्सआ आयेननि आश्रय लानो हानाय स्कप गैया आयेननि सिगाङाव इमसनेला सलिया आंनि गोसथोनायखौ आमखाया सेफायदो बे सोलिनाय नङा आयेनाव जेबो प्रुफ गैया नालाय बे सोलिनाय नङा सेफायदोबाबो सोलिनाय नङा आरो लावदुमाबो हायो जेम्सनि सायाव एक्सन लानो जिहेतु एलिगेसन लगायदो आरो लावदुमनि सायाव सोर एक्सन लानो हागोन मिथिगो बिनि सायावबो आयेननि एक्सन लानो हानाय सासे मानसि दं बिनि बिसिया हागोन जुदि फाथैलाय बिसियालासिनो बेबायदि जुदि दुखु होदोबा टेनसन होदोबा हेरेसमेन्ट होदोबा मेन्टेल टर्चार होदोबा लावदुमनि सायाव एक्सन लानो हागोन सोर लावदुमनि बिसिया गेमस्रियाबो हाया बिनि सायाव एक्सन लानो जेम्सआबो हाया गेमस्रियाथ' लाखानाय नङा होमबा जेम्सआबो बिनि सायाव एक्सन लानो हानाय नङा सानैबो बर'नि मुंजादा नामजादा पपुलार आर्टिस्ट महरगिरि आरो जेम्स बिथाङा साकरिबो मावो नोंथांमोना जेम्सनि साकरिखौ जानो मानो लुगैदों बिथाङा सिरि सिरि थाबाय स' बिथांनि मोजांनि थाखाय आं बुंदों मा बिथांमोना माखासे समाजखौबो नायहरनानै गावसोर नांलायनायखौ फुल स्टप खालामनानै हो जुदि बेबायदि खालामाबा नोंथांमोना बेबायदि कमेन्ट्स लिरनानै सोरबा सासेनिल' दायखौ जाबसिनबाय थायोबा मा जागोन मानसिनि मेन्टेलिटिया एखे थाया माब्लाबा सोरनियाबो गाज्रि जागोन माब्लाबा सोरखौबा एक्सन लाफ्लांगोन बेबायदि लायोबा साथामनिबो लाइफआथ' नस्थ' जागोनानो खिन्थु सोरबा सासेनिया बांसिन नस्थ' जानायनि चान्स थागोन हमनानै लाबाय गेमस्रिया लिगेल एक्सन लायोबा मा जागोन जेम्स बिथाङा साकरि मावो बियो डिपार्टमेन्टसिम सहैगोन आरो बै भिडिअ'आथ' डिलिट जाखायाखै बै भिडिअ'खौ प्रुफ होनानै जुदि लिगेल एक्सन लायोबा डिफेन्सआव जाय साख्रि मावो जाय हाथियार हमनाय साख्रि मावो बिथांमोननो मोनसे आयेन दं बिराद कारा आयेनखौ बुंला आं नोंथांमोननो बेबायदि टाइपनि जाय माने गोरोन्थि मावो खातारनाक पानिशमेन्ट मोनो हयथ' साख्रिनिफ्राय दाननाय थांनो हागौ सासपेन्ड जानो हागौ साख्रिया थांनो हागौ माखासे बिथिङै पानिशमेन्ट मोननो हागौ सासे महरगिरिनि थाखाय सासे सुबुंनि थाखाय बेबायदि पानिशमेन्ट मोननाया जोबोद दुखुनांथाव जों बेखौ लुगैयाखै दिनैनि तारिखाव साथामनिबो लाइफखौ नस्थ' जानायखौ लुगैयाखै नोंथांमोना खिन्थु कमेन्ट्सनि गेजेरजों माने जेम्सनि मोजां मावनाय सानदोंबा खिन्थु गोरोन्थि मावनाय जादों नोंथांमोननिया खारन बिथाङासो खहा जागोन सासे बर'नि महरगिरियासो खहा जागोन आंनिफ्राय मोनसे बुंनो गोनां बाथ्रा आं नोंथांमोननो बुंनि जायफोर बिथांमोना गाज्रि कमेन्ट लिरो बिथांमोना सानदों नामा जे बेबायदि गाज्रि कमेन्ट लिरनानै समाजखौ फोसाबनो हागोन सोरखौबा फोसाबनो हागोन न' नोंथांखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथाङा जोबोर गिदिर गोरोन्थि मावदों नोंथाङा गाज्रि कमेन्ट्स लिरनानै रावखौबो फोसाबनो हाया समाजखौ फोसाबनो हाया नोंथाङा बरन्स नोंथाङा गाज्रिसो खालामदों माबोरै नाय आं नोंथांनो क्लियार खालामनानै नाय जानो हागौ नोंथांनि बैसोआ दिनै 20, 25, 19, 18, 20, 21, 22 बेबायदि जानो हागौ नोंथाङा मोनसे समाव संसार जागोन गथ' गथाय खांगोन बै गथ' गथायाबो मोनसे समाव देरगोन नोंथांनि गथ' गथाया मोनसे समाव आंनि बे भिडिअखौबो नायगोन नायोब्ला नोंथांनि कमेन्ट्सखौ नोंथांनि गथ'आ नुगोन नोंथांनि परियाला नुगोन नोंथांनि फेमिलिया नुगोन नोंथांनि बाय बाहागिया नुगोन बै समाव नोंथांनि गथ'आ नोंनि फारसे मा सानगोन आं मिथिया स' नोंथाङा नोंथांनि गथ'नो मोजां रास्ताखौ दिन्थिनो हाखायाखै मोजां लेंगुवेजखौनो नोंथाङा फोरोंनो हाखायाखै नोंथाङालाय मा समाज फोसाबनो नोंथ' समाजखौ गुबुंलेसो खालामदो नोंथांनि गथ'खौ नोङो दिन्थिखानाय जाबाय जे गाज्रि कमेन्ट्स लिरनांगौ
सोरबा माबा मोनसे गोरोन्थि भिडिअ बानायबा गाज्रि कमेन्ट्स लिरनांगोन नोंथाङानो फोरोंखाबाय अब्ला नोंथाङा नोंथांनि गथ'खौ फार्स्टआवनो गाज्रि खालामखाबाय नोंथाङा बबे लामाजों नोंथांनि समाजखौ फोसाबगोन समाजाव नोंथां बायदि सुबुंनि जेबो गोनांथि गैया होननानै आं बुंगोन जायफोर बिथांमोना गाज्रि कमेन्ट्स लिरो नोंथाङा समाजनि जेबो मावना होनो हाया नोंथाङा बबे प्लेटफर्माव फैनानै बर' समाजनि बाथ्रा बुंनो हानाय दम थागोन हमनानै लाबाय नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै गाज्रि कमेन्ट्स लिरबाय माब्लाबा बबेबा मोनसे मिटिङाव नोंथाङा आंनि सेराव थांनो गोनां जाबाय बा आंबो नोंथांनि सेराव थांनो गोनां जाबाय मा नोंथाङा आंनि सिगाङाव गसंना थानो हागोन मा आं नोंथांनि सेराव थाना नोंथांजों रायज्लायनो हागोन नेभार आरो नोंथांनि गथ'आ हमना ला जोबोर माबा मोनसे रिजाल्ट खालामबाय आं नोंथांनि गथ'नि खाथियाव थांनो गोनां जाबाय माब्लाबा मा बै गथ'आ आंजों अपेनलि खुला खुलि रायज्लायनो हागोन मा नोंथाङा हागोन मा नोंथांनि न'खरा हागोन नोंथांमोना जायफोर सुबुंखौ ससियेल मिडियायाव नुयो इउटिउबार इउटिउब क्रिएटर फेसबुक पेज क्रिएटर इन्स्टाग्रामनि इनफ्लुएन्सार ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार बेबायदि सुबुंफोरखौ माब्लाबाथ' नोंथाङा बबेयावबा लोगो मोनथारगोन मा औकातजों नोंथाङा नुजाथिगोन बर'नि मोजां मोजां इउटिउबार जेरै प्रकाश सिबिरानि ब्रह्म बड' इनफ' आलफ्रेड बसुमतारी बिथांमोनाबोथ' गोख्रों बर'नि साफा साफा इउटिउबार बिसोरनि सायाव सोर बर' इउटिउबार दं गेमस्रि बिथाङा थाबाय आरो माखासे फिल्म जगतनि जेरै रिया ब्रह्म आब'मोना थाबाय नोंथांमोनाथ' बिसोरनोबो गाज्रि कमेन्ट्स लिरो बिथांमोननि खाथियाव मा नोंथाङा थांनानै बाथ्रा बुंनो हागोन मा नुजाथिनो हागोन नोंथांनि न'खरा नोंथांनि फेमिलिया नोंथांनि जेनेरेसना माब्लाबा बिथांमोननि खाथियाव थांनो गोनां जायोबा माबा मोनसे बिथिङाव मा मोखाङै थांगोन नोंथाङा नोंथांनि गथ'नि लाइफखौ दानो सेखाजों दानस'खानानै दोनबाय नोंथाङा सानदों खोमा बै कमेन्ट्सखौ डिलिट खालामनो हागोन नेभार इउ केन नेभार डिलिट इट बे अरायनि थाखाय थागोन दिस इज पार्मानेन्ट टेक्न'लजियाव डिलिट होननाय सोदोब गैया नोंथांमोना जाय डिलिटखौ नुदो बेखौ लजिकेल डिलिट होनना बुङो नट पार्मानेन्ट डिलिट देयार इज न' पार्मानेन्ट डिलिट इन डिजिटेल वर्ल्ड डिजिटेल बुहुमाव डिजिटेल दुनियाव पार्मानेन्ट डिलिट होननाय जेबो बुस्थु गैया नोंथाङा मबाइलाव जाय बुस्थुखौ डिलिट खालामो दिस इज कल्ड लजिकेल डिलिट नट पार्मानेन्ट डिलिट जाय बाथ्राया नोंथांनि खुगानिफ्राय गबाय नोंथांनि आखाइनिफ्राय लिरजाबाय बेयो माब्लाबाबो डिलिट जाया बे माब्लाबो पार्मानेन्टलि डिलिट जाया जाबायदि साइन्सआव मोनसे डेफिनेसन दं मा नाथिं केन बि क्रिएटेड नार बि डेस्ट्रयड बाट इट केन बि चेन्ज फ्रम वान फर्म टु एनादार फर्म रावखौबो जों सोरजिनोबो हाया फोजोबस्रांनोबो हाया नाथाय बेखौ जों मोनसेनिफ्राय मोनसे महर सोलायनो हायो देट मिन्स अनलि लजिकेल बेखौ जों डिलिट खालामनो हाया सानसेबाबो नोंथांनि गथ'आबोथ' बेबायदि कमेन्ट्सखौ नायफ्लांगोन अब्ला नोंथाङा मा खालामगोन मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों नोंथांनि मबाइलानो नोंथांनि परिचय नोंथांनि ससियेल मिडियानो नोंथांनि परिचय नोंथाङा गावनि परिचयखौ दानो मानो एसेबां खम बैसोआवनो गाज्रि होनना दिन्थिनानै लादों खमसे खम नोंथाङा जुदि सोरबा महरगिरिखौ गोरोन्थिखौ फोसाबनो लुगैदोंबा खमसे खम नोंथाङा गाव फार्स्ट मोजां जाग्रोनांगोन अब्लासो नोंथाङा फोसाबनो हागोन माबा मोनसे बाथ्रा बुंबा डाइरेक्ट माने नों आमुक पार्टिनि जेरै हाग्रामानि बाथ्रा बुंबा जागोन नों हाग्रामानिसो मानसि बिपिएफनिसो मानसि जेरै इउपिपिएलनि बाथ्रा बुंबा मा जायो इउपिपिएलनि मानसि माब्लाबा आंखौ नोंथांमोना एबसुजों नुगोन अब्ला नोंथाङा सानो एबसुनि मानसि एबसुनिफ्राय प्रमद बर'आ थांनाय ओंखायनो एबसुनि मानसि माने इउपिपिएलनि मानसि सोरनि सुबुं बेखौ नायबिजिरनानै लाब गैया नोंथाङा सोरनि सुबुं नोंथांनि बुंनायनिफ्राय आंबो नोंथांखौ मिथिखाबाय जायफोर बिथांमोना गेमस्रिनि गाज्रि बुंनायाव बरिया जादों बिथांमोनखौ आं मा बुंनो हायो जेम्सनि मानसि जायफोर बिथांमोना जेम्सनि गाज्रि बुङो आं बिथांमोनखौ मा बुंगोन गेमस्रिनि सुबुं इउ आर इन ए स्टेट अफ कनफिउजन नोंथाङा गोनो गोथो नोंथाङा सेल्फिश जोबनायाव नोंथांमोना 7 सेप्तेम्बराव मा डिसिसन जागोन बिनि मोनसे आभास होनो नाजादों मा डिसिसन जागोन बेवहाय मोननैल' डिसिसन जानाय मोनसेया बेन फिल्म जगतनिफ्राय बेन बा बहाबा महरगिरि महरै आलासि लिंजानायनिफ्राय बेन नङाबा वार्निं एन्ड बेन पसिबिलिटिया 1 बोसोर बेन 2 बोसोर बेन 6 माह बेन 1 माह बेन लाइफ टाइम बेनथ' रावखौबो खालामनो हाखाया गेमस्रिया बेन जायोबा जेम्सनि सापर्टारफोरा बारल'खांगोन जेम्सआ बेन जायोबा गेमस्रिनि सापर्टारफोरा बारल'खांगोन सानैबो बेन जायोबा मा जागोन जा नुदों सानैबोथ' बेन जानो हागोन सानैबो वार्निं मोननो हायो बिथांमोनखौ फिन बै फिल्म जगताव समान स्टेटास मोनफिननो थाखाय ससियेल मिडियानि थ्रुयै नोंथांमोना मा मावगोन बे नायनो गोनां जागोन जायफोरा गेमस्रिनि सापर्टार गेमस्रिनि फलोवार बिथांमोना मा गेमस्रिनि थाखाय ससियेल मिडियायाव माखासे रिकुवेस्ट खालामगोन जायफोरा जेम्सनि फलोवार
मा बिथांमोना जेम्सनि जानानै माखासे सापर्ट खालामगोन। मोनसे बाथ्राया जाहैबाय बिथांमोना जुदि गावनो आथिं गसंखानायबा गावनो प्रडिउस खालामनो हागोन, फिल्म प्रडिउसार हिसाबै डाइरेक्सन खालामनो हागोन। नाथाय बर'नि गेजेराव बेबायदि सावथुन मुलुगनि मोनसे आफाद थानायाव बिथांमोना हारसिङैदि सोलिनो हागोन बे जोबोद दुखुनांथाव जागोन। स' सासे महरगिरिनि थाखाय बेबायदि बेन खालामजाना दोननायानो सबसे गिदिर दुखुनांथाव जागोन। माखासे बिथांमोनाथ' बेखौनो लुबैदों, बेन जानायखौनो लुबैदों, नङा होमबा? बेन जानायखौ लुबैदों। नाथाय बेन जाबानो बै समाजनि मैला जानायाबो जोबनाय नङा। बेबो जोबा। बेन जानायनि उनावबो माखासे दायित्व थाबावगोन। बिथांमोनखौ मोजां लामाजों लाबोनो थाखाय जोंनि समाजासो हागोन, जोंनि रायजो राजायासो हागोन, नाथाय गाज्रि कमेन्टजों नङा। आरो जोबनायाव मोनसे बाथ्रा बुंगोन, न'थामखौबो जेम्स, गेमस्रि आरो लावदुम साथामबो सावरायलायनानै फनजों हायो जेरै हायो सावरायलायनानै ससियेल मिडियायाव फैनानै जोंनि रायजो राजा बिथांमोननि गेजेराव जा कनफिउजन सोलिबायदों, जा साननाय हनाय सोलिबायदों, गोरोन्थि सोलिबायदों, बेखौ बिथांमोना फोसाबनानै होफैनांगौ। आरो बिथां साथामा बे बाथ्राखौ बुंबा आल्टिमेटलि जोंनि समाजा ओरैनो थान्दा जालांगोन, जोंनि मानसिफोरनि बुजिनायाबो थिग थाक जाजोबलांगोन। स' साथामबो मोनसे प्लेटफर्माव फैनानै बे बाथ्राखौ क्लियार खालामनानै होनांगौ। आरो बेबायदि खालामबा बिथांमोनखौ जों साननानै लागोन जे बिथांमोना खमसे खम बर' समाजखौ सानदो, बर' समाजनि मोजांखौ बुजिबाय, बेबायदि आं सानगोन। बेखिनिखौनो बुंबाय। माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय। गोजोन्थों।